लामाया बोरायबो जों सिमा Guys! Guys! Finally waterfall मोनसिगोन Stories I'm a fool for your love. Kagak gila. Ayo, tuh now. Ayo. Saya mau roh. Beसेबां no? 1200 खैजन दं मानसिफ्रा? Hello guys, welcome back to my YouTube channel Bidin Moto vlog. I hope all are fine. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं। स' लोगोफोर दायो जों कार्बि आंलंनि फेमास बिलुघाट वाटारफलाव थांगासिनो। दायो नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम। जिराय आङो स' लोगोफोर जोङो लांहिन टाउननिफ्राय अट' रिजार्भ लानानैसो फैदों। थाखानो मालायनि सासेयाव Kapan ada? Hap. Waterfall bina खोमा। मेंबायलै माथो। Guys! Finally waterfall मोनसिगोन। गाखोलांखोना इयाव जाहैबाय बारगोन। वाव! बाहुबलिखौ बेयाव लादों होनदोंमोन ना? इयाव लादों। साबिसनि थिखिनानै फैयो लिडारा। बाहुबलिखौ नायथ' मोजांलै थान्दा जायगाया। Oh my god. Yang mau pilih mana ni? Nasi tu yang biasa lembut. Kamai nak kai? Kamai. Hah? Kamai yang? Wow. Dah sebut dong. Sebut kah? Hik kah? Kau sebut kah le? Mana? Rendah. Tu kah kena? Pulai. Noin sih dangerous zone tu. Ini apa mah? Dangerous zone saja. Meru hai kan ni semua. Pura risky saja. Hot angkalang habu orang jual angkalang tu. Pula. Thanglah le. Thanglah. Le. Thanglah le. Thanglah. Itu lah. Bisa awak tu bondo. Hot ni kan? Lumayan ni. Lumayan muka. Oh my god. Ada bukti tak? Woo!
स' लोगोफोर आङो भिडिअखौ कार्बि आंलंनिफ्राय न'आवसो फोजोबफैबाय भिडिअआ बारा मोजां जायासै सर्ट आरो सिम्पोल जाबाय नेक्स्ट टाइम थांफिनगोन जों बाइकजों दाख्लैयो जोंना टाइमा सर्टमोन बेनिखायनो माखासे मोजां मोजां जायगाफोरखौ बेरायबोनो हायासै एनिवे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालाम ओमफ्राय चेनेलाव गोदानै फैदोंबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय